गुड मर्निं लोगोफोर। बिराद गोबावनि उनाव दिनै ब्लग खालामगोन। ओमफ्राय नोंथांमोनाथ' बयबो मिथिखाबाय आं बाइक गोदान लादों। ओमफ्राय बाइक गोदान लानायनि खुसियावनो बाइकखौ दासिमबो सालायाखैनो। ओमफ्राय फुजा होखांबाय। ओमफ्राय फुजा होखांनानै दिनै एसे सर्ट राइड खालामनो नागिरदों आरो। बिदिबा नायलांदो लोगोफोर, आंनि बाइक गोदानखौबो नोंथांमोननो देखायनोसै। बेजों लोगोसे एसे फिसा सर्ट राइडबो लानानै फैनोसै। बिदिनो बारा गोजानाव थाङा, ओरैनो जों एसे दुगैथावथाव मोनसे जायगायाव थांनो नागिरदों। स' नायलांबाय था लोगोफोर, नै आंनि बाइकखौ देखायनो नोंथांमोननो। आंनि बाइकआ बेनो लोगोफोर, गोदान साननैल' जादों दाबो। ओमफ्राय दासिमबो जेरावबो सालायनायनायानो जायाखै, ओरैनो बाजाराव थांबाय। ओमफ्राय नै फुजा होखांबाय लोगोफोर। ओमफ्राय दा थांनोसै, बेरायहैनोसै एसे। माबायदि जायो नायदो लोगोफोर, माबायदि सोर थांगोन बेखौबो नोंथांमोननो देखायगोन। स' नायलांबाय था लोगोफोर, स्टे टिउन। बाइकखौ लाबोनानै सालायनायानो जायाखै। ओमफ्राय दा दिनै दाख्लै मैयाहायनो फुजा होखांबाय। ओमफ्राय दा फुजा होखांनानै दिनै एसे सालायनोसै आरोखि, सालायनायनोसै माबायदि गारिया। ओरैनोथ' हिमालयान बहुद सालायबाय, ओमफ्राय लोगोफोरनिखौसो सालायदों, गावनि खुदखौ सालायनाय जायाखैमोन। स' नायलांबाय थादो लोगोफोर। बाइक गोदाननि हेलमेटबो गोदान, नै रयेल एनफिल्डनि अफ र'ड हेलमेट ना मा होनो, लाबोदो। नै जोंना आदा गेन्द्राखौबो लोगो मोनफैबाय। बिथाङा माहाय राउन्ड मारिहैयामोन होनदों आदा? आं माबाया फंबाय सायाव थांदोंमोन, ओमफ्राय साइडआ आं लादों नालाय लामाया। कारपेटिं होगासिनो दं दा। आदसा नै बिथाङा बिथांनि हिमालयान गोदानखौबो लाबोबाय। लोगोसे नै आंनाबो गोदान, आंना साबसिन एसे बेनिफ्राय एसे कालारखौ साबसिन मोनदां। आं चइस खालामना होनाय ना बे। दानजागोन हनै। आरो सानै फैबावगौ, बिसिनाबो गोदान एखे मानावनो लानाय। माने नैबे जोंना नैबे जुलाइ मासावनो लाजोबनाय जाबाय। जुलाइ मासावनो जोबो गंब्रैबो, ओमफ्राय दा गंनैया फैगासिनो। आं सिगां जाबाय आरो नोंहा एसे गोजामसिन जाबाय आरो आपडेट सिगांसिन। ओमफ्राय मोनब्रैबो ब्लेकखौनो होननांसिगोन। दा नायदो लोगोफोर, एसे मोजांसिन जागोनदां ट्रिपआ दिनैनिया। एसे सर्ट राइडबाबो नायथावथाव जागोन बायदि मोनदां। एसे दुगैस्रां लोबस्रां फैगोन नालाय। स' नायलांबाय थादो लोगोफोर, आरो मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार एन्ड साबस्क्राइब बानायना होदो लोगोफोर। जै बर' हारिनि। नै सफैबाय बेनाबो गोदान। थ' होमबा आं र'लै बेखौ एसे असाइस मोनबाय फंबाय, माबा सोग्रोसै आं। गोदान नाम्बार गैयै सफैजोब्बाय नै। मोनसे मासावनो जाजोब्बाय दा, मोनसे मासावनो जाजोब्बाय। थ' होमबा
फाइनालि लोगोफोर जों सफैमारबाय दिग्लि जारबारिनि सिङाव थानाय साम'खा दैसायाव लोगोफोर नायलांबाय थानाय एसे एक्सपिरियेन्सबो लाबोबाय लामानि अफर'डिंजों लोगोसे वाटार क्रसिं फिसासाबाबो ओमफ्राय नै दैया एकदम साफा गुसुल' मोनलायखायो दुगैदो दुगैखांबायलै ना थांसै बिदिबा दुगैखांबाय बयबो औ दैया खिन्थु बिराद साफालै नोंथांमोनहाबो नायनो हागोन नै जाला दुगैखांबायलै थांसैथ' जाबाय दा ना दुगैबावो आजा दानो थाङो सिखारालै साबोन फुनसैब्रा एबार आदि हा दा होमबा जों दुगैखांबाय ओमफ्राय थांनो थाखाय लाहार फाहार सामेल गेन्द्राया थांग्रोबाय एसे गारि गोदाननि माबाफोर जाहोलांबानो जाबाय दा हाइवेआव नामा गावसिनालाय गावसिना ओमफ्राय नै बिसिना साथामनाबो गोदानखा साथाम जाहोखानांगौ मारै होनदों साथामनाबो गोदानखा साथाम जाहोखानांगौ नोंसोरो बिदिसो आं साहा लोंहोगोन ओमफ्राय सोरबा सिंग्रा जाहोबानो जाबाय आं सिंग्रा नों गुगुनि चक्लेट दे होमबालाय दे जागोन दे एसे एसे साहा लोंलांसै जागोन दे थांसै होमबा ना गासिबो गारि गोदाननि पार्टि हालं बाजाराव गारि गोदाननि पार्टिया चावमिन नैबे जाहोगोन बिनि साथामनिबो बेनि गारि गोदाननि पार्टि बेनिबो चावमिन सिखो चावमिन पार्टि माबा गारि गोदाननि आंना गैयालै दुगैनाया नै गोलोमदैया गफिनजोब्बाय बे जों गामिनि गोलोबखां गाथिनि जोंहा जाखांजोब्बाय नै बिसोरना दासो सफैदों जाना हो दे मोजां जा गोसो हो गोदाव सङो बे हालाम बाजारनि फास्टफुड दखान मोनागुलायफैबाय ओमफ्राय दा
आं बारा ब्लग बानायनोबो बारा रोंजोबा जाहैबाय स' माहायबाफोर थालांदोंबा निमाहा होदो मानोना आं ब्लगथ' बानायनो रोङाखौनो होननांगोन ओमफ्राय अबेहाय जागायनांगौ अबेहाय फोजोबहैनांगौ बा माबायदि भिडिअ खालामनांगौ बेबायदिनो आंनाव बारा आइडिया गैया स' नोंथांमोन आं आसा खालामो नोंथांमोना रावबो गाज्रि मोननाय नङा दा मोजां सफैबाय आरो एसे गारि गोदाननि एक्सपिरियेन्सखौ लाबोबाय ओमफ्राय दा जोबथारनायाव बेनोसै मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामना होदो ओमफ्राय दा जोङो फैयै लामानिफ्रायनो लाबोखादों बोरमा बेदर एसे ओमफ्राय दा बोरमा बेदरजों आराम संनानै जानांसिगोन आरोखि मानोना संग्रा मानसि गैया जोंहा आं आब'ल' ओमफ्राय आब'बो एसे लोमजानानै दङ ओमफ्राय दा बेनिखायनो आं संनोसै ओमफ्राय जानोसै बेनोसै आरोखि दिनैनि ब्लगा एसेनोसै आरो माबाफोर गाज्रि जाबायबा निमाहा होदो बिदिब्ला दिनैनि ब्लगा एसेनोसै लोगोफोर स' थेंक इउ फर वाचिं बाय बाय